बर'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नैथि युथ इंटर कलेज फेस्टिवल फाथिनाय जादों। बे युथ फेस्टिवलनि इंटर कलेज फेस्टिवलनि गुबै दिनैनि मट'आ जादों दिनैनि फरायसाया गाबोन दैदेनगिरि। थामहिनबा दिनै जोंनि जेसेबां बिटिआर हालामावहाय फरायसाफोर दङ, बे फरायसाफोरखौ लानानै जोंनि बर' हादोरनि बा बर' हालामनि बा बर'फोर थानाय बे ओनसोलनि जेसेबां मानि युथ्सफोर दङ, फरायसा फरायसुलिफोर दङ, बिथांमोनखौ लानानै गेरेमसा मोनसे हारि दानायनि मिजिंजों जोंनि जा मावनांगौ माहारियारि बाद, बे माहारियारि बादनि मोनफ्रोमबो केरेक्टार्सफोरखौ, आखुथायफोरखौ सरजाबनानै मोनसे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे हारिमु हान्जा सुरनायनि दिनैनि बे हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै खोब गावखौनो गोजोननाय मोनदों। मानोना सासे फरायसाया बा सासे लाइमोन जोहोलाव जोहोलावजोआ लिरगिरिफोर गेदेमाफोर बुंलांनाय बायदियैब्ला गंफा सनानि साबि। बे सनानि साबिया कमप्लिटलि गासैबो धरननि जेंनाखौ बा थालाफोरखौनो खेवनो हायो। जाय सनानि साबिजों दिनैबा जाय जोंनि युथफोरखौ लानानै जोंनि बिटिआर हालामखौ लुखांफिननाय, दाखांफिननाय आरो मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि मिजिंजों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। स्टुडेन्ट एबा फरायसाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो जाहाथे गाव गावनि लाइफखौ दानायाव माबायदि फरायसाफोरनि बेलायावहाय जेरै इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा गावसोरनो मेचिउर साफा फरायसाफोर, बिथांमोना गावसोरनो साननो हायो, गावसोरनो थिरांथा लानो हानाय अबस्थायाव फैबाय। गतिके आं नैबे फरायसाफोरनि जानानैसो आं फरायसाफोरनि मेसेज होनो नागिराखै, फरायसाफोरनि जानानैसो मेसेज होनो नागिरदों। दिनै जोङो जि थासारिनिफ्राय जोंनि हारिखौ बोखांफिननो हाबाय, बे थासारिखौ गोदान मोनसे थासारिखौ सृष्टि खालामनायनि थाखाय जोंनि हारिया साफ्रोमबो युथफोरनो दायित्वखौ होनांगौ, सेंग्रा सिख्लाफोरनो। बिथांमोनानो हारिखौ दिनै दैदेनलांगोन आरो बे सेंग्रा सिख्लाफोरनि सायावहाय जोंनि माहारियारि बादनि जेसेबां मानि आखुथाय बेखौ जों हगारनानै होआब्ला जोंनि हारिया हलाय जालांगोन। ओंखायनो साफ्रोमबो फरायसायानो साफा माहारिनि दैखुन्थि जानानै, मडेल जानानै हारिनि थाखाय खामानि मावगोन। बेखौनो आं दिनै युथफोरनि जानानैनो मेसेज हरनाय जाबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।